नब' दिहिरायाव गोदानै लुफुंनाय श्री श्री गणेश मन्दिरखौ मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बेखेवना होबाय। बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय नब' दिहिरायाव गोदानै लुफुंनाय श्री श्री गणेश मन्दिरखौ मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बेखेवना होबाय। गिबि हाबाफारि बादियै खाम सिफुं दामनानै दैमानिफ्राय दै खावना लाबोयो आरो नैथियाव गणेश बाबानि मुसुखाखौ मन्दिराव सोजेनो आरो थामथियाव मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा गोदानै लुफुंनाय श्री श्री गणेश मन्दिरखौ बेखेवना होयो। मख'नो गोनांदि फैगौ 13 फेब्रुवारिनिफ्राय जागायनानै 19 फेब्रुवारि खालारसिम 7 साननि हाबाफारिजों नवदिहिरानि श्री श्री गणेश फोरबो मेलाया देग्लाय 50 बोसोर जाबाय। बेनिनो देग्लाय सनाथि मायथाइ फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंनो लादों। दिनैहाय नवदिरायाव जि गणेश मन्दिर बेखेवनाय जाबायदि गोथार हाबाफारिखौ आंनि आखाइजों मावहोदों, बेनि थाखाय गिबियावनो गणेश भगबाननि खाथियाव आंनि खुलुमनाय आं जासियो आरो नवदिरा ओनसोलनि रोजा रोजा रायजो राजाफोरनि फारसेबो आंनि सिबिनाय, आंनि खुलुमनायखौ आं बावहरो। समाज मोनसेया मोनसे बिस्वासजोंनो आब्रुथि आरो दिदोमथि लाखिनानै थांनानै थानो हायो। जे समाजाव मोनसे गोगोम फोथायनाय गैया, बे फोथायनाय गैयि समाजा जेब्लायबो बिशृंखल जायो। थ' दिनै गणेश भगबाननि सायाव फोथायनाय लाखिनानैनो बेवहाय मोनसेल' धोरोमारि नङा, गासिबो धोरोमारि सुबुंफ्रा ज' जानो हायो। बे ओनसोलाव मोनसे दिदोमथि लाखिदों एबा मोनसे गोथार आरो मोनसे डिसिप्लिन आब्रुथिखौ लाखिबोनो हादों। थ' बियो जोबोद गिदिर बाथ्रा। ओंखायनो दिनै जे मन्दिर लुनायनि हाबाफारि, गोथार हाबाफारि, बेखौ आंनो बेखेवनायनि खाबु होबाय। बियो आंनि थाखाय मोनसे बोर बादिसो, रायजो राजाफोरनि बोर आरो इसोरनि बोर, भगबाननि बोर। आं बेनि जाफुंसारनायनि थाखाय आं जेब्लायबो आसा खालामो, मिजिंथियो। लोगोसेयैनो बेवहाय दा गणेश मन्दिर कमिटिनिफ्राय मोनसे दाबि दङ जे बे मन्दिरनि सोरगिदिं बाउन्डारि वाल नांगौ। दा बेखौ आङो फैगौ फाइनान्सियेल इयाराव एमएलए लेडि फान्डनिफ्राय लुफुंनानै होनायनि खोथा होबाय। लोगोसेयैनो बाहाय मोनसे दैमानि खोथा बुंदों। आंलिसिङा दैमा। आंलिसिङा दैमा, बेवहाय चेनेल काटिंनि खोथा फैदों। दैखौ जावनानै दस्राथिङै बलाय हरनांगौ। हयथ'बा बे सिजननि गेजेराव जायाबाबो माब्ला सम्भब जायो, बे नेक्स्ट फाइनान्सियेल इयाराव बेखौबो आङो मावनो नाजागोन। लोगोसेयैनो उइभिं सेन्टार मोनसे थैनानै थांबाय, बेखौ बोखांफिननांगौनि थाखायबो जों राहा लानांगौ। बबे फान्डनिफ्राय बेखौ सम्भब जायो, जों बेखौबो नोजोर होगोन। थ' बयनोबो साबायखर बावबाय दिनैनि गोथार सानाव आरो दिनै बेबायदि गोथार हाबाफारिखौ मावफुंनो मोननायनि थाखाय गावखौनो गाव जोबोद खाफाल गोनां होननानैबो आं सानदों। दा मानसिफ्रा जेराव थायो, जे जायगायाव थायो, जेनि थासारि, जेनि मिथिंगा, बेखौ लानानैनो मोनसे फोथायनाया जोनोम जायो। जिथु हाग्रायाव थायोबा मैदेर, जों जायखौ मैदेर होननानै बुङो, मैदेरफोरखौ जों नुयो बा नुनो मोनबाय। दा मैदेरजों मानसिजोंबो संघात आरो बाहाय खुनु हिंसायारि मोनसे लामाया बेखौ फोजोबनोबो हाया। थ' बे हिसाबै हयथ'बा मानसिफ्राव गोदो गोदो रोजा रोजा बोसोरनिफ्राय मैदेरखौ फुजिनायनि मोनसे सिन्थाधारा एबा फोथायनाया फैदों। गणेशखौ फुजिनायनि मोननै मोनथाम बहुद खारन दङ, मोनसेल' नङा। बे हिसाबै जों मैदेरखौ मोनसे प्रटिक हिसाबै दोनो, खिन्थु गणेश खौ फुजिनायनि गोबां मोनसे जाहोन दङ बेवहाय। आरो बेखौ लानानैनो मानसिफ्रा मोनसे फोथायनाय जिहेथु दङ, थ' बे फोथायनायखौ लाखिनानै सोलिबाय थानांगौ। जिहेथु नाय, दा निसा बाहायनाय एबा मोनसे डिसिप्लिन बा मरेलिटिखौ फोजोबनाय, बे जाहैबाय मानसिनि सायाव सोनारो। दा बेवहाय बे जाय फुजा खालामग्राफोर, बिसोर हयथ'बा बेखौ लुबैया, गोबां जायगायाव लुबैया, खिन्थु साइडनिफ्राय फैनानै जोङो माखासे मरेलिटि गैयै एबा धोरोम सान्थिजों सोमोन्दो गैयै मानसिफोरा बेबायदि थासारिखौ खालामो गोबां जायगायाव। आं मिथिनायावथ' बेहाय जेबो गैया। दा समाजाव बेबायदि फोसाबनाय लाबोनांगौबा बेबायदि फोथायनायनि गेजेरजोंनो मोनसे संस्कार बा फोसाबनायखौ लाबोनो हायो हिसाबै जोंना धोरोम फुजिनायजों लोगोसेयैनो मोनसे बार्था एबा मोनसे मेसेजखौबो समाजाव जों होनो हायो जे समाजाव निसा जुक्त जिनिस जानाय एबा जोंनि आब्रुथि गैयै आखल दिन्थिनाय एबा सोरनिबा फारसे इनाय मावनाय, बे जे मानसि समाजनि थाखाय मोजां नङा, बेनि मोनसे गोदान सांग्रांथि लाबोनानै आब्रुथिखौ लाबोनायनि थाखाय जों खामानि मावनो हायो। आं एपिल खालामगोन समाजखौ। समाजा दा दावगानायनि, जौगानायनि मोनफ्रोमबो बिथिङाव समाज हिसाबैबो साक्सेस जानांगोन आरो बेक्ति सासे हारसिङैबो माने साक्सेस जानांगोन। स्टुडेन्टआबो साक्सेस जानांगौ, आबादारियाबो साक्सेस जानांगौ, बेफारिफ्राबो साक्सेस जानांगौ, सि दाग्राफ्राबो साक्सेस जानांगौ। दा बे बिथिङाव साक्सेस जानांगौबा मानसिनो गुदियावनो नांगौ जाहैबाय डिसिप्लिन। डिसिप्लिना फिजिकेल डिसिप्लिन आरो मेन्टेल डिसिप्लिन मोननैखौबो नांगौ, खारन डिसिप्लिन गैयै मानसिया मालाबाबो साक्सेस जाया।